जोंनि 22 नं खख्लाबारि बिटिसि बिजाबनि उफ्रा बिसायख'थियावहाय जोंनि आगुनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया आथिखालनि जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि हेंथायै गामि गामि आरो मिडियायावहाय गोबां बाथ्रा बुंनाय नुदों। जेसेबां बाथ्रा बुंदों माखासेया नंखाय आरो माखासेया जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद माने दुखु नांथाव, माने राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बेफोर बाथ्राखौ जे बिथाङा बुंबाय थादों, इयुनाव हारिनि थाखाय बियो मोजां लक्षण नङा। प्रथम खोथा जे नैबे जोंनि 22 नं खख्लाबारि बिटिसि बियाबावहाय इउपिपिएल हान्जानि बिजाथिया गोबां भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएल ज' नांनानै दिनैहाय जोङो गैयाबाबो 80% बांसिन, जेसेबां पल जागोन 80%निबो बांसिन जोङो भट मोननो थांगासिनो दं। गथिखे बेयाव जेनखानाय दावहाखौ बिथाङा जेसेबांखि नाजाया मानो बेयाव देरहानायनि जेबो आसा गैया। सेकेन्ड खोथाया बिथाङा बुंगासिनो दङ जे जोंनि प्रमद बर' बिथाङा बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनानै गावजों लोगो नांनो नागिरदोंमोन होननाया बियो जोबोद नंखाय बाथ्रा। आं दिनै मिडियानि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरो, जेब्लानाखि 15 डिसेम्बराव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि सरकार जानो थांगासिनो दंमोन, 14 डिसेम्बराव बिथाङा डाइरेक्ट गावनो जोंनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांखौ कन्टेक्ट खालामदोंमोन गावनि लोगो दोगोफोरनि गेजेरजों। बिजेपिखौ जेरैखि जाया सरकार दानो होनाङा होननानै बिथाङा बारे बारे बुंहरबाय थादोंमोन, खिन्थु प्रमद बर' बिथाङा थाङाखैमोन। बिथाङा आंखौ थिनहरदोंमोन 14 थारिखनि मोनायाव मोनसे जायगायाव मोनसे लकेसनावहाय हाग्रामा महिलारि बिथांजों रायलायनो थाखाय बिथाङा थिनहरदोंमोन। खिन्थु आंबो मोनसे जायगासिम थांनानै बिथांनि मानसिफोरजों रायलायनानै जे बिथांजों रायलायनायनि सिगां बिथाङा जे सरकार दागोन अखानायै जोंहा जे एसेमब्लियाव फैनानै बिथाङा सापर्ट खालामफैगोन बा जोंहा 15 डिसेम्बराव जे सुवेरिं इन सेरेमनि दंमोन क'क्राझाराव, बेयाव सिदायै बिथाङा बाहागो लाफैनांगौ, बिनि उनावसो सावरायगोन होननानै आं बुंनानै फैदोंमोन। 14 थारिख डिसेम्बर 2020 मायथाइयाव क'क्राझाराव। बेफोर डिटेल्सखौ आं होनो हायो, आंनाव दासिमबो बेफोर रेकर्डआ दङ, जों बेफोरखौ बुङाखै। सेकेन्ड खोथा, बिथाङा दिनै बिटिआर सुक्तिनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंदों। बिएसि सुक्ति जालांबाय, बेबो बर' माहारिनि मोनसे आगानसे दावखोनायमोन। बिटिसि सुक्ति जालांबाय, बेबो मोनसे आगानसे दावखोनायमोन। बिटिआर सुक्तियाबो जालांबाय, दिनै बिटिआर सुक्तियाबो बिटिसिनिफ्राय आरो आगानसे दावखोबावनाय। बेखौ लानानै बिथाङा नंखाय बाथ्राफोरजों बानसावबाय थादों दिनैहाय खख्लाबारि समस्थियाव, बियो जोबोद दुखु गोनां। जों बुङाखै बिथाङा जेब्लानिफ्राय बिटिसि चिफ जादों बिथाङा बर' हारिनि थाखाय बेसेबां खथि खालामखो, बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बेसेबां मानसि बुथारहोखो बिथाङा। बिथाङा बे जिनिसखौ बुंनो हाया, बे जिनिसा सैथो नङा, बे जिनिसा सैथो नङा। नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंबावनो लुबैयो आङो, बिथांनि जेननायनि खार'ना बिथाङा जे दिनै चिफ नङा, बिथाङानो जोंना प्रमद बर' बिथाङा, जिहेथु आं गोलाव सम बिथांजों खामानि मावबोदों थांनाय 20 बोसोर, मालाबो पलिटिक्सआव फैनो नागिराखैमोन। बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय आंनोनो बिबान होनानै आङो बिथांमोननि दैदेनगिरिजों रायलायहैदोंमोन। बिथांमोननि लिडार जनमहन मुसाहारि बिथांजों आं रायलायनानै जेब्लानाखि बिटिआर सुक्तिनि सिगां जोंनि प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, जोंनि हाग्रामा महिलारि बिथांजों बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया ज' जानांगौ, बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्टसोमोन, बे मोननै हान्जाया ज' जानानै बर'नि खौसेथिखौ लाबोनांगौ होननानै गोबां खेब बिपिएफ हान्जाजों रायलायदों। बे जिनिसा नंगौ, इउजि ब्रह्म बिथाङाबो रायलायदों, दाब दाब जायगायाव रायलायदों, दिल्लीयावबो रायलायदों, खिन्थु बिथाङा पलिटिक्सआव फैनायनि उनाव हाग्रामाजों माब्लाबाबो रायलायाखै। बे बाथ्राखौ बिथाङा प्रमान होनो हाया, खुनु रेकर्डिंबो बेनाव गैया। नोंथांमोना रेकर्डिं दङबा मा लांखावनो हगारसिगौ बियो। दाबो आं बिथांखौ चेलेन्ज खालामो, बिथाङा रेकर्डिं दङबा हगारथों, जुदि दिल्लीयाव रायलायनायनि। बिथांजों रायलायनांगौ दरखारानो गैया। दिनै जोंहा बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएलनि गासै 29 जन जोंहा एमसिएलए जोंहा दङ, दा बिथांखौ रायलायनांगौनि खुनु बाथ्रा गैया। आरो बिथांखौ जिहेथु अपजिसन पार्टि, बिथांजों सरकार दानांगौनि मा बाथ्रा दङ? बिथाङासो बारे बारे पिलार्स फाथायहरबाय थादों। नोंथांमोना मिथिगौ बिथाङा एबसुनो लाइजामबो लिरदों, बिथांनि हान्जाया एबसुनो दुलाराय बर' फरायसानो लाइजाम लिरनानै बुंदों जे UPPL आरो BPF खौ ज' खालामना होनांगौ आरो BTC आवहाय सरकार दानांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन। गथिखे दिनै बिसायख'थि फैनायखाय फिसा फिसौ मोनसे पइन्ट स्कर खालामनो थाखाय बिथाङा जे बेफोर बाथ्राखौ बानसावदों, जोबोद दुखु गोनां। गोबां बाथ्राखौ जोंबो बुंनो हायो, जों बुङाखै दासिमबो। जों बुंनांगौबा बिथाङा थानो हानाय नङा। जों दिनैसिमबो बिथांखौ दैदेनगिरि होननानै मानिदों। जों जुदि सैथोखौ बुंफुंजोबनांगौबा बेसेबां जोंनि UPPL नि कर्मिफ्रा बुथारजाखो, बिथांमोननि हान्जानि आखायाव बेसेबां न' सावजाखो, बेसेबां बुख्रेब जाखो, बेसेबां होसो जाखो, बेफोरनि डाटाया जोंनाव दंजोबो, लिरनानै दोनजोबदों गासिबो जोङो। दा बेफोर बाथ्राखौ जोङो बावलांनो हमदों, बावलांनो सानदों हारिनि मोजांनि थाखाय। बिथाङा जुदि बांद्राय बेबायदि बानसावनायनि हाबाफारियाव ओंखारोब्ला गावनि थाखायनो बिफद जागोन। आरो आं बिथांखौ खावलायदों बेफोर जिनिसखौ बन्द' खालामनो थाखाय। आरो बिथाङा जिहेथु रोखा रोखा जेनखानायखौ नुनानै बिथाङा हयथ' आवनायनाय बायदि जाफैदों। बेयाव रावबो माने मिडिल लेभेल बिनि वार्कार गैला। बे ओनसोलनि कख्लाबारि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सापर्ट खालामा जादों। सानफ्रोमबो साफा सानै साथाम 10 जन 20 जन 50 जन जोंनि UPPL हान्जायाव हाबफैगासिनो दं। गथिखे इलेक्सनसिम बिथांना बे कख्लाबारि ओनसोलनि BPF नि मावथिफ्रा मथा मथि 90%आनो जोबहैजोबसिगोन। दा बेखौ बिथाङा गिख्रंखांनानै गोबां बाथ्रा जोंनि माने मानगोनां आथिखालनि BTR नि चिफ प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टै खोथा बुंबाय थादों, जाहाथे BJP नि नोजोराव बा जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नोजोराव जोंनि मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' बिथांनि माने इमेजखौ गाज्रि खालामनो हायो, बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों। खिन्थु बे लाइजामासो दाबो दं। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनो जे लाइजाम लिरहरदोंमोन जे BPF आरो UPPL जों सरकार दानांगौ आरो BJP खौ हाबनो होनाङा होननानै। थांनाय MLA इलेक्सननि सिगां बिथांमोना माबायदि तरुन माबाखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ रायदोंमोन, गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन, BJP खौ गाज्रि गाज्रि रावै सोंखारिदोंमोन कंग्रेसनि जानानै, नङा होमबा? गोबां UDF जों बदरुद्दिन आजमलजों लोगो जानानै बिथाङा BJP हान्जाखौ गाज्रि गाज्रि सोंखारिदोंमोन, UPPL हान्जाखौ गाज्रि गाज्रि सोंखारिदोंमोन। बेफोरनि रेकर्डिङा जों होलायनाङा, मिडियायाव नोंथांमोनावबो दङ बे जिनिसा। आरो बिथाङा बुंदों गामि गामि हाबनानै कख्लाबारि समस्थिखौ जुदि देरहायोबानो BPF आ सरकार जानो हागोन होननानै रायजोफोरनि सायाव फोरमायदों। थांनाय 1.5 बोसोर बिथाङा सानफ्रोमबो बेबायदि सिमां नुगासिनो दं, खिन्थु बे जाफुंनो थाङा। नोंथांमोना नुगोन कख्लाबारि सम इलेक्सननि रिजाल्ट जेब्लानाखि UPPL आ देरहाखांबाय, बिथांनि आरो माखासे MCLA आ फैनो थांगासिनो दंबावो, UPPL आव जइन जानो थांगासिनो दंबावो। नोंथांमोना बेखौ रोखा जानानै था। आरो दिनै प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गामि गामि हाबनानै रायजोफोरनि सिगाङाव बुंदों BPF आनो कख्लाबारि समस्थियाव देरहागोन होननानै, मा बुंनांगोन? प्रमिला रानीया गाव देरहादोंना देरहायाखै बेखौ सोंग्रोनो हायाखै नोंथांमोना। बेखौ सोंग्रो, गाव मानो जेननाय, क'क्राझाराव जेननानै कख्लाबारियाव मालायखौ देरहाहोफैनो नागिरदों, बेथ' जायाना। बे बाथ्राखौ बुंबानो जायो नामा देरहागोन होननानै? दिनैसो फैदों बिथाङा, समस्थिखौनो मिथिजोबगोन ना मिथिजोबा कख्लाबारिखौ, बेखौ सन्देह दं आंहा। ओंखायनो बिथाङा फैनानै सिदायै BPF आ देरहागोन होनबा बे मिनिथाव बाथ्रा। नोंथांमोना कख्लाबारि समस्थियाव देरहानायनि उनाव रायजोफोरनिसिम मा मा जौगानायनि खामानि मावगोन होनना बुंदों? नोंथांमोना मिथिनानै ला, जोङो मावगोन होननानै बियाखै, दा भटखौ मावखांबाय होननानैसो बिदों। थांनाय 1.5 बोसोराव जों 26था लामा मावबाय। बेयाव हो बेयाव जेबि किसान कलेज ना बिबि किसान कलेज, बिबि किसान कलेजाव दिनै इन्डिपेन्डेन्सनि उननिफ्राय 17 बोसोर BPF नि दिनाव साइन्स स्ट्रिम गैयामोन, दिनै साइन्स स्ट्रिम बानायनानै होबाय जों, नङा होमबा? नैबे केसि कलेजआ जोंना प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दं, एडिसनेल क्लासरुम बानायनानै होबाय। गासै 23था जोङो अंगनवादि सेन्टार बानायनानै होबाय, मोनबा मडेल अंगनवादि होबाय, 157 फरायसाफोरनो जोङो गियान सोरां अनसुंथाइ होबाय 5000 खरि, 157नो जोङो अनसाय बिथांखिया 5000 खरि जों होबाय। CM relief फान्डनिफ्राय जों 150 न'खरफोरनो जोङो अनसुंथाइ होबाय। जोङो बेयावहाय एग्र' फरेस्ट्रि आरो बाय'डाइभारसिटिनि कलेज गायसनबाय। बे 1.5 बोसोरावनो जुदि जों बेबायदि मावनो हादोंबा फैगोन 3.5 बोसोराव आरो माबायदि मावनो हागोन बेखौ नोंथांमोना साननानैनो नायनो हायो। जों बियाखै, भटखौ मावखांखाबाय, रायजोफोरनि जों मावबाय, गथिखे जोंनो भट हो होननायाव दिनै रायजोफ्रा लोब लोब जोंजों फैदों। नाथाय बिथाङा बुंदों 17 मासाव 5 किल'मिटारल' लामा मावनो हादों होनना बिथाङा दाखालि खौरां गेजेरजों। गुडविल जोङो 700 किल'मिटार मावखादों जों गुडविलजोंनो, मिथिबाय? आरो SOPD गासै लाजोबनानै WPT लाजोबनानै एनादार 300 kilometre, 1000 kilometre only in 1.5 years। बेयावबो कर'नानि बेसेबांबा गोबाव जों खामानि मावनो मोनाखै। खननै जोंहा MLA election जालांजों code of conduct जादों, खामानि मावनो हायाखै। थेवबो जोङो 1000 kilometre road already build in BTR, आरो खुनु बाहाय करापसन जायाजासे कुवालिटिनि जोङो लामा लुफुंनो हादों। देरहासार बसुमतारी MCLA बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों जे माने जेसेबां MCLA MLA EM दङ बिथांमोना कौटि कौटि थाखा करापसन खालामदों होनना बुंदों। बे मानास सेरनि साहा बागानखौ माजों बायदों? हितेश माबायालाय मा नाम मोनलाय बेना? देरहासार बसुमतारीया सासे EM आ बेसेबां बेथन मोनो? हा 10 बोसोर EM जादों बियो। बे क'क्राझाराव खावसे नोंनाय साहा बागान बेसेबां गिदिर गिदिर दं बेहा। राबार बागानानो 500 बिगानि बारा दं। माजों मावदों बे हितेश बसुमतारी माबाया मा नामलै नामखौ बावलायलाङो आं बेनिखौ। देरहासार बसुमतारी गेजेराव जेनदोंमोन नालाय सालाखाथियाव, ओंखायनो बावदों आङो। दा बिथाङा गावनो one of the most corrupted leader, माने हानड्रेड्स अफ क्र'र्सनि बियो मालिक दिनै। दा बिथाङा गाव जेलानाखि आसिखौ मालायनाव थुदों, गावनावबो मोनथाम आसिया थांगासिनो दं, बुजिबायना? नों मालायखौ आसि मोनसे थुयोबा नोंनाव मोनथाम फैगासिनो दं। बिथांनो खोन्था बे मानास सेरनि नोंथांमोननि खाथियाव जे बेसेबांबा गिदिर साहा बागान बानायदों। दा आसामाव खेबनै खेबथाम एपइन्टमेन्ट होबाय, नाथाय बिटिसिआव मानि थाखाय होनो हाया होननानै बिथांमोना। जों खेबसे होखांबाय 851 जन टेट क्वालिफाइड टिचार्सफोरनो जों होखांबाय। आरोबाव जों होनो थांगासिनो दंबावोमोन। अलमस्ट माने 1400 बेबायदि टेट क्वालिफाइड जोंना भेकेन्ट बेबायदि पजिसन दङ, जों बेखौ होनो नागिरदों। बे समावनो सिटेट बिथांमोना जोंबो मोननांगौ होननानै हाइकर्टआव केस होदों। हाइकर्टनिफ्राय जोंनाव मोनसे डाइरेक्सन दङ सरकाराव जे माने एपइन्टमेन्टखौ होथ'नो मोना होननानै। जोङो जेलानाखि बिटिसिनि गोदानै टेट फाथिगोन होमबासो बेखौ होनो मोनो होननायखाय हाइकर्टनि इन्टारभेनसननि थाखायसो जों होनो हायाखै। सरकाराथ' नियम नितिजोंसो सोलियो। जोंबो बुजिदों जोंनि बिदा फंबाय जोंनिनो बियादैफोर जोंनिनो मानसिफ्रानो टेट पास जानानै दङ, बाव आन्दलन खालामनायनि बाथ्रा दङ। जोंबो मोनसे समाव सोलोंथाइनि गुन गोनां मावबिथांखि लानानै आन्दलन खालामदोंमोन, नाथाय दिनै जों सरकाराव फैनायनि उनाव जों बुजियो बिथांमोना फारि फारियैनो मोनलांजोबगोन, बेवहाय आन्दलन खालामलायनांगौ गैया। आन्दलन खालामदों खालामथों, मा माने डिमान्ड दं डिमान्डखौ होथों, खिन्थु जों लासैनो बे जिनिसखौ मावलांखाजोबगोन, बेवहाय खुनु सन्देह खालामनायनि बाथ्रा गैया। थुनलाइगिरिफोरा आसाम गौरब भाषाफोरा जेरै आसामफोरा थुनलाइ सोरजिनायाव थुलुंगा होदों, बेबायदि बिटिआर सरकारनिफ्राय लुबैदों, बेनि सोमोन्दै नोंथांमोना बुंगोन? गोबां बिदि थुनलाइनि बान्था जोंहा दङना, गोबां बान्था दं जोंहा। प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था दङ जोंहा, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था दङ जोंहा, बेबायदिनो गोबां बान्था बिटिसि सरकारा होबायानो थाखायो। जोंहा हायेननि स्पिन माने प्रमद चन्द्र ब्रह्मनि दङ, सतीश बसुमतारीनि नामैबो दङ, गोबां बेबायदिनो माने आं दा गोसोआव गैजोबा बावहाय, खिन्थु थुनलाइयारि गोबां गेदेमा थुनलाइयारिफोरनि नामाव अलरेडि बिटिआर सरकारा, आगोलनि सरकाराबो होदों न' डाउट, दिनैनि सरकाराबो बे बान्थाफोरखौ जोङो होगासिनो दंखायो। नाथाय सानजानि बर' फिसाफ्रा सिमा बारायनाया माब्ला जागोन होननानै गोबां सोंलु दिखांबाय। कमिसननि रिपर्टआ नेक्स्ट मान्थआव बे मासावनो साबमिट जानांगौ। मोनसे कमिसन खालामनाय बे नियमनि गेजेराव जायो बेयो 6 शेडिउलनि पेरा 14नि आन्दाराव, पेरा 14नि आन्दारावहाय मोनसे कमिसन दानाय जायो। गभर्नरा बे कमिसनखौ दानानै होनाय जाबाय। बेनि चेयारपारसना माने दुखुनांथाव भाबै रुंसारि जालांदोंमोन आगोलना, दा गोदानै चेयारपारसन होबाय। बे रिपर्टआ रेडि जाजोब्बाय, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नायगासिनो दङ। नैबे दाननि जोबनायथिंजाय नङाबा फैगौ दानावनो बे रिपर्टआ जमा जागोन। रिपर्ट जमा जाखांग्रोमोनानो जोङो बे जिनिसखौहाय माने बिटिआर रेकर्डनि बे क्लज 3खौहाय इमप्लिमेन्टेसन खालामनाय जासिगोन थाबैनो। रन्जन दैमारिनि केसा मोनसे मा होनो जुडिसियेल केस बियो, बिथाङा अलरेडि कनभिक्टेड केस। जेब्लानाखि कनभिक्सन जायो नोंथांमोना मिथियो जे बेहाय सरकारा बांद्राय रल थाया, जुडिसियारिनिसो रल थायो, बेयाव कर्टनिसो रल थायो। सासे मानसिखौ कनभिक्ट खालामखांनायनि उनाव सरकारा बेखौ बे दायनिगिरि नङा होननानै बुंहैनो हाया। गथिखे सरकार बिटिआर सरकारा नांगासिनो दङ, भारत सरकारजोंबो सावरायगासिनो दङ, आसाम सरकारजोंबो सावरायगासिनो दङ। माखासे मानसिया बुजिनो मोना बे जिनिसखौ, माखासे मानसिया जोंनिनो हारिनि माखासे मानसिया बुजिया। लासै लासैनो जे बिथांखौ बख'नायनि प्रसेस लानाय जादोंमोन, जेलनिफ्राय लाबोनानै चिराङाव BRPL नि गेस्ट हाउसआव बेखौ दोनफैनो नागिरदोंमोन। एफा मोजां मोनसे गेस्ट हाउस, बेयाव थायोबा गावनि न'आव थानाय बायदियानो जागौमोन। बेयाव दोननो मोना होननानै दावराव खालामबाय। दिनै चिराङाव थानाय मोनबा बिथाङा बाय बाहागि लोगो हमनो मोनगौमोन, बिदा फंबाय लोगो हमनो मोनगौमोन, गावनि दल संगठननि मानसिफोरखौ लोगो हमनो मोनगौमोन। बे जिनिसखौ दावराव खालामनानै होनानै बिथाङा नाङा होननानै जोंनि रन्जन दैमारि सारनि लासैनो रिलिज जालांनांगौनि खाबुखौ बिथांमोना मोस्लेट खालामनानै होदों। माखासे ex-NDFB बिथांमोना UPPL सरकारा जेबो मावनानै होआखै होननानै मैया माखासे NDFB बिथांमोना बिजेपि माबायाव BPF आव जइन जाहैदों, बिनि सायाव नोंथाङा? बिसोर NDFB नंगौना नङा NDFB नि अर्गेनाइजेसननि मानसिफ्रासो मिथिगोन। आंथ' NDFB जों जरिथ' नङा, आं आबसुजोंसो जरिथ'मोन गोदो। NDFB जों नंगौना नङा आं सिनायाबो। खिन्थु बिथांमोना मिथिगौ जोङो टटेल लिस्टआ 1600ल' दंमोन एनडिएफबिनि। दा 4200 एनडिएफबि केडारनो 4 लाख खरि जोङो एक्स ग्रेसिया ग्रान्ट नङा होमबा फाइनान्सियेल ग्रान्ट एन्ड एइड होनाय जाबाय 4200 1600नि गेजेराव। जोंनि बर' फिसाफ्रानो मोनदों, जों बाव अबजेकसन होआखै नङा होमबा। गथिके रिहेबिलिटेसन मोनाखै होनना बुंबा बे भुल जागोन। 4200 मानसिफ्रा 4 लाख खरि मोनबाय, बयबो सेरेमनियेलि डिस्ट्रिबिउट खालामदों, बेखौ नुदों नङा होमबा। जोंनि बिटिआर सरखारावबो जोङो दिनैहाय एनडिएफबिनि केडार बिथांमोनखौहाय सिगां नायग्रोनो होननानै गोबां बिथांमोननो financial aid and grant project बेफोर जिनिसखौ खालामना होनाय जादों। सोरबा आबाद मावनो लुबैदों, सोरबा दाउ फिसिनो लुबैदों, अमा फिसिनो लुबैदों, बिथांमोनखौनो जों प्रायरिटि होनानै नङा होमबा। आरो जोंनि बिटिआर सरखाराव दिनै एनडिएफबिनि माने एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जोंना एनडिएफबिनि सानै साथाम मानसि दङ, बिथांमोना अलरेडि नायगासिनो दंखायो। बे साफा सानै सोरबा थांदोंबा बे हयथ' माबा मोनसे लेनदेन जादों, बे लेनदेन जानायनि थाखाय थांदों खोमा, जों बेखौ बयबो बुंनो हायो। थांनाय बावैसो सिगां प्रमिला रानी मेडामा जलेन दैमारि बिथांखौ खर'आव एम्फौ नांबाय होनना बुंदों, बेनि सायाव मा बुंदों? एफा सिनियर मानसिया बेबायदि भाषा होनजायो नामा? हो, 6 बार गाहाम MLA जाबाय, जों एथ' सनमान होयो बेखौ, झानसिनि रानि होनगुलायो बर'नि, बिदि भाषाया बेनि खुगायाव समायो नामा? जोंबोथ' बुङाना सोरनिबा खर'आव एम्फौ नांबाय होननानै। जौ लोंनाय सोलोंबाय खोमा, जौ लोंनानै बुंदों जागोन बे। बे मोनसेबो एडभार्टाइसमेन्ट होनो हायाखै होननानै गोबां लाइमोनफोरा बुंसोलायदों। दाखालिसो स्पर्टसनि एडभार्टाइसमेन्ट होनायखौ नोंथांमोना नुवाखै? दा कलेज जेरावबो एडभार्टाइसमेन्ट होजोबदों। आं मोनसे कलेजनि प्रेसिडेन्ट, आंनि कलेजावनो गासै 15था पस्ट एडभार्टाइसमेन्ट होनानै अलरेडि रिक्रुटमेन्ट जाखांबाय। सोर बुंनो हायो एडभार्टाइसमेन्ट होआखै होननानै? कख्लाबारिनि रायजोफोरखौ आं धन्यबाद होगोन, बिथांमोना जोंनो थांनाय बारावबो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौहाय देरहाहोहरदोंमोन गोबां बिबाङै, गोबां केन्डिडेट थासेयावबो बिथांखौ देरहाहोदों। सेकेन्डलि जोंनि मानगोनां केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौबो जोंनि बे बियाबनिफ्राय नङा होमबा बे साफागुरि बियाबनिफ्राय जोंनि कख्लाबारि समस्थिनि मानसिफ्रा बयबो भट होनानै बिथांखौ गोबां भटजों देरहाहोहरदों, बेनि थाखायबो धन्यबाद। এইबारनि भटआ माने माबासो बियो इमप्रुभमेन्ट बेटारमेन्टनि थाखाय। जेनेबा सोरबा सोरबा मेट्रिक पास जाखांबाबो हायार सेकेन्डारि पास जाबाबो MA pass जाखांबाबो मा जायो, राइट मार्क्सखौ सेटिसफाइड जायाखिसै, एसे बारा मार्क्स लाबावनोसै होननानै बेटारमेन्ट होनाय बायदिसो जोंना। आरो जेरैबायदि जोंजों फैबाय थादों, जइन जाफैदों दा BPFनि GSPनि गासिबो जोंखौ जों मदद होदों। दिनै थांनाय बाराव जों 23,000नि एसे बांसिन मोनदों, प्लास 19,000 जोंहा GSPनि दं आरो BJPनि दं। बेखौ नायोबा जोङो 80% बारा भट मोननो थांगासिनो दं जों बाहाय।